हाबाफारिया जौ जौ गिसि। एसेनोसै आरो जोङो जौ गोरान। हाबाफारि बायदि ए माइब्रानि जोसा माइब्रा, माइब्रा जानो गोनां गेवलां औ। मेलखौ ओमफ्राय नैबे मोनथामा जोङो आनारस। जागायनाय जासिगोन। ए बे समाव माइब्रानि गोजा बे जौफ्रा गासिबो। खावलायनो माइब्रानि सानदों, बैसागोआ फैगौलाय नै माइब्रा जौ लोंनाय बोथोरा। ए 21थि बोसोरसालिया जथुम्मा आरो चिरां आफादनि मानिजाथाव आफादगिरि मुस्रि देरलाबांग्रा गयारि सारखौ आङो गावनि गोथार आखाइजों रैसुमै खबाम देंखोमु बादायलायनायनि सेथि बान्थाखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय इन्दि जि, इन्दि गुबै बियो। रैसुमै खबाम देंखोमु बादायलायनायनि नैथि बान्था मोनगिरि मुस्रि सानग्लां नार्जारि, चिरां जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय बिथाङा हादों। दा बे बान्थाखौ खाम, सिफुं, दुलाराय बर' हारिमु गंगोना, आफादनि मुस्रि बिजुल नेलसन ओंख्रिफोर नै सिब्रु, जारि, थिंखु जोला, थाराय, बारसिखा बिलाइ। बे बारसिखा बिलाइया नै सानग्लां बे माइला, जोग्लावरि, बिथांनिसिम थालिर फस्ला, रैसुमै खबाम गंगार दुन्दिया, देंखोमु बादायलायनायनिनो थामथि बान्था दाउ फेन्दा, दाउ फेन्दा सोरबा मिथियाबा नै। निरन्जन ब्रह्म, बिथाङा क'क्राझार जिल्ला इलाइसि बिलाइ, इलाइसि, इलाइसि बिलाइ औ। रैसुमै खबाम देंखोमु बादायलायनायनि थामथि बान्थाखौ नारें बिलाइ, निरन्जन ब्रह्म, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय खायनासि। बे बान्थाखौ आजावनो थाखाय जोंनि ओमफ्राय मानिमुनि मानिजाथाव मिथिखायो। दुलाराय बर' हारिमु आफादनि खेरादाफिनि बोसोनगिरि मुस्रि जगेश्वर ब्रह्म आदानि आखाइनिफ्राय थाबाय औ। आङो गथायनो ओमफ्राय गुरैयै जलंगा खावलायदों। बान्थु। बे बान्थाखौ लांफैगोन क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' दौस्रेम हारिमु गैया नामा? आफादनि, दौस्रेम मानिजाथाव अन्थाइ बाजाब गाहाय नेहाथारि थाइनासि बिथाङा दौस्रेम होनदां। आङो सुमफ्राम मानिजाथाव बिजौ। आलासिखौ गथायनो थाखाय गुरैयै खावलायदों। दौस्रेम गैया होनदां। इन्दि जि, दख'ना, फास्रा, गामसा। बान्थाखौ गथायनायनि थाखाय जोंनि मानिजाथाव दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोनगिरि बर'नि ओंख्रिफोर। रोजा रोजा साबायखर थाबाय। नारजि अमा, अनला दाउ, बिथां देरहासार खेरादाफिनि, खेरादाफिनि नाथुर। बिथांनिसिमबो साबायखर थाबाय।